जोङो मोनसे हस्पिटेलिटी माने स्किल डेभेलपमेन्टनि कर्सआव पानेरि समष्टिनिफ्राय 100 जनसो फरायसा फरायसुलिफोरखौ बा लाइमोनफोरखौ जोङो दैथायहरनो नागिरदों बिनिनो माने जोंहा प्रगति एडुकेट लिमिटेड होननाय अनुष्ठाना फैदों जायफ्रानोखि दा स्किल डेभेलपमेन्टनि गेजेरजों माने मानसिफोरखौ एंगेज खालामगासिनो दं गतिके गासिबो बिसोरो साख्रि मोनगोन आरो ओंखायनो दिनै काउन्सिलिं जादों जाय जाय साख्रि मावनो गोसो गतिके बिसोरखौ दा एबारनि माने बेस्टआव हस्पिटेलिटी कर्सआव हरगोन जेराव एयार हस्टेसबो जानो हायो जेराव जाहाजनिबो बिसोरो क्रू मेम्बार जानो हायो जेराव बिसोरो माने हटेलनिबो रिसेपसनिस्टनिफ्राय जागायनानै माने हाउस किपिं आरो रेस्टुरेन्ट बायदिसिनायावबो बिसोरो खामानि मावनो हायो ओंखायनो बिसोरखौ दिनै काउन्सिलिं खालामदों सोर सोर थांनो गोसो थांनो गोसो गैया जायफ्रा हायार सेकेन्डारि पास जानानै दंमोन बिसोरखौ जायफ्रा फरायथ'वाखै दा गैला बेखिनि मानसिखौ जोङो बे सुजुगखौ होदों आरो बे हिसाबै दिनै गोबांथार फरायसा फरायसुलिफ्रा दिनै बेवहाय फैदों गतिके 100 सा जों बेवहाय हरगोन आरो बिसोरनि साख्रिया 3 दाननि उनाव 100% गेरेन्टेड जों नुबाय दिनै बांसिनै माने लेखा गोरों जायखौ जों बुंबाय माने जायफोर ग्रेजुवेट खालामबाय हायार सेकेन्डारि बांसिनै बेकारै थायो बे बेकार थानायनि जाहोनखौ मा होनना बुंदों ना गावबा गावनि गोसो दिनैसिमबो जोंनि बिमा बिफा एबा जोंनि माने लाइमोनफ्रा साना जे आं माबा मोनसे मावथानसै बा दिनैनिफ्रायनो माबा मोनसे मावनांगौ होननानै खालि साख्रि साख्रि होननानै जिरायनानै थाबाय थायो नाथाय साख्रि मोननांगौ एथ' गोरलै बाथ्रा नंला खारन इन्टारभिउनि गेजेरजोंसो साख्रिखौ मोननो हायो आरो इन्टारभिउआ जुदि 1000टा ओंखारोबा लाख लाख केन्डिडेट ओंखारो आरो जाय लाख लाख केन्डिडेटआव गासिबो मेरिट माने सेंग्रा सिख्लाफ्रानो बेवहाय बाहागो लायो ओंखायनो साधारन भाबै बेवहाय माने इन्टारभिउ होनानै साख्रि मोननांगौआ गोरलै बाथ्रा नङा ओंखायनो फरायनाय जोबनाय लोगो लोगो साख्रिनि इन्टारभिउ होनो थाखाय कचिं लानांगोन नङाबा बेजों साख्रियाव जायफोर कुइसन फैयो बेफोरनि रिलेटेड बिजाबफोरखौ फरायबाय थानांगोन मोनसेया जाहैबाय जुदि गाव नाजायो जे दिनै गाव फरायदोंब्लाबो दिनैनो 50,000 1 लाख मोननाय दरमाहानि साख्रिखौ नागिरबाय थायाजासे ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसेबाबो मावगोन बे साननाया फैनांगोन आरो माबा मोनसेबाबो मावगोन होनोब्ला जोङो 10,000निफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लाइमोनफ्रा 20,000 25,000नि दा प्राइभेटआव जब मोननो हायो आरो बेफोरनि बेबस्थाखौ खालामगासिनो दङ दा दिनै जाय फरायसा फरायसुलि बा जाय लाइमोनफ्रा दिनै फैदों बिथांमोननि दरमाहाया 10,000निफ्राय 12,000नि माने 10निफ्राय 12,000निफ्राय आरम्भ जागोन जागायजेनगोन बेनि उनाव बिथांमोननि गावबा गावनि रोंगौथि गावबा गावनि इस्सा बिनि सायाव सोनारगोन आरो फैबाय थानाय समाव बिसोरो 50,000 लाख रां मोननायबो माने बिसोर कम्पानियाव खामानि मावहैनो हागोन बेनो जों बिदिजोंनो लांनांगोन खारन गभर्नमेन्ट साकरि मोना आरो मोनसेया जाहैबाय जोंनि मानसिफ्रा माने रावबो खामानि होनो हाया जोंनि न'खराव बेबायदि खामानि गैया जायखौ जों सानै साथाम मानसिखौ लेंबोनानै मावहोनो हायो ओंखायनो जायफ्रा खामानि गैला बेकार जाबाय बिसोरखौ फाबा नङा फाबा खामानियाव एंगेज खालामनांगोन अब्लासो बिसोरनि थांनानै थानायनि राहाया जागोन आरो न'खर सालायनो हानाय गोहोआबो फैगोन ओंखायनो बेनो दिनैनि दिनाव मोनसे लामासै जे जों माबोरैहाय एजेन्सिनि दारै जेराव जोंनो माने मानसि नांगौ बेवहाय जों माबोरैहाय मानसिखौ रोंगौथि गोनांफोरखौ जों दैथायहरनो हायो आरो मोनसेया बेफोर कर्सखौ लानानै न'आवनो थानानै बोरै जायगायाव माबा मोनसे खामानि मावनो हायो दा जों दिनै जेराव फाथायहरदों बेवहाय एन्टारप्रेनारशिप डेभेलपमेन्टनिबो कर्स जागोन जि एन्टारप्रेनारशिप डेभेलपमेन्टनि गेजेरजों बिसोरो रेस्टुरेन्ट होनाय दखान होनाय माबा मोनसे बेफोरबायदि गावनो फार्मिं खालामनानै मावनाय बिनि गियानखौबो होनाय जागोन गतिके बे फरायसाफोरनि गेजेराव उनावहाय जुदि गोसो जायोब्ला बिसोर गाव माबा मोनसे मावनायनि रोंगौथिखौ मोनगोन बेबायदिनो स्किल आप खालामनो थाखाय बेबायदि हाबाफारिया थाबाय थागोन नामा ना बेथ' जिउनि माने हाबा मालाबाबो बेफोरो जोबनो थाङा थैजासिमथ' जोंनि माने दायथ'आनो जाहैबाय जायफ्रा राजखान्थि खालामदों समाजनि खामानि मावदों जों जि दिन समाजनि खामानि मावबाय थागोन बेबायदिनो समाजनि माखासे जेंनाफ्रा ओंखारबाय थागोन आरो बेखौ जोङो सुस्रांलांबाय थानांगोन जोंनि जिउआनो बेनो जों आरो हालेवा माइ गाया दखानबो होआ थिखाबो मावा गतिके जोंनि खामानियानो जाहैबाय समाजनि सुबुं समाजनि जायफोर दिनै जेंना हिसाबै नुजाथिदों बेखौ जों माबोरैहाय फोसाबनो गतिके दिनैहाय बेकार जेंनाया गिथाव बाथाव जादों जेराव जेबो मोनैनि थाखाय जौ फाग्ला ओरैहाय माने ड्राग्स जानाय गाज्रि खामानि सोरखौबा धमकि होनाय सोरबा माने उग्रपन्थीनि लामा लानाय बायदिसिना बेफोरबायदि जालांनो हमदों दा बेफोर जुदि गैया जानांगौब्ला मानसिया माबा नङा माबा मोनसे खामानियाव बेस्थ' थानांगोन आरो बेस्थ' थानांगोनब्ला बयबो माबा नङा माबा मोनसे